खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बयनिबो सिगां गबिन्द चन्द्र बसुमतारीनिखौ एसे खोनासंनानै लाग्रोनि दंफैयो दतमा दावहारु फोथाराव ओमफ्राय बे खेलाया जाहैबाय गाबोननिफ्राय जागायसिनगोन ओमफ्राय जों बावहाय गोबांफोर दंफैयो लोगोफोर ओमफ्राय खेलायानो जाबाय ट्रफि 27 दावहारु मुंख्लं ट्रफि 2025 ना बियो गाबोननिफ्राय जागायसिगोन ओमफ्राय नै बे साइडजों एसे सान्दुं एसे ला जाथारदों दै बेखायनो आरोखि नै फोसाबगासिनो दं बेखौ गाबोनो BPFनि दैदेनगिरिफोरा बेखेवफैसिगोन बा जागायफिनसिगोन जों नायनानै लाग्रोनि बयनिबो सिगां गबिन्द चन्द्र बसुमतारीया मा फोरमायदों 6टा हारिनि होनाय आरो होयिनि सायाव खोनासंग्रोना लानि बिनि उनाव माखासे बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दं आं जितु एक्जिस्टिं STफ्रा बे 6टा जनगोष्ठीनि ST होयोबा बेसेबां खहा जागोन बेखौ नोजोर होनानै बेखौ साननानै बे 6टा जनगोष्ठीनो ST होनांगौ होननायाव हाग्रामा महिलारी बिथाङा सिगाङावनो NOC हरबाय होननाय बाथ्राखौ लानानैसो बिथांमोना बिनि बेरेखायै गावसोरनि खुद्रिनायखौ दिन्थिदों सोमावसारदों बेहाय खुनु UPPL जड़ित गैया आरो UPPLआ बे सोमावसारनायनि सोमोन्दै जेबो नलेजबो गैया बेनिखाय BPFनि तरफनिफ्राय जिखिनि ब्लेम लाबोनो नागिरदों बे फल्स बेसलेस आरो बेनिखाय बिथांमोना अपप्रचार खालामनानै मानसिफोरनि गेजेराव मोनसे भुल मेसेज होनो नागिरदों नंगौ जों UPPL हिसाबैबो 6टा जनगोष्ठीनो ST होनायखौ लुगैया मानोना दिनै विभिन्न प्रकारे स्टेट गभर्नमेन्टआ विभिन्न प्रकारे एक्जिस्टिं STफ्रा जेबो खहा जानाय नङा ST होयोब्ला होननानै बुङोब्लाबो बे आसलते इजिलि गनायथाव बाथ्रा नङा मानोना जों स्टेटआव हयथ' जों आरो दा गोदानै मोननो गोनां STफोरनि बेलेग बेलेग केटेगरि बेलेग बेलेग प्रभिजन दोननो हागौ खिन्थु सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एखे जायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव ST मिन्स ST बे साख्रि बाख्रिनि खेथ्रआव एपइन्टमेन्टनि खेथ्रआव बा एडमिसननि खेथ्रआव बे एखेयानो जागोन ST माने गासिबो ST बेयाव दा आसाम सरकार जेरै STP STV होनो नागिरदों बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माबा खाथि गैया हयथ' जों स्टेटआव एसे एनै बासिनो हागौ स्टेट गभर्नमेन्ट जि 10% एडमिसननि खेथ्रआव बा माबानि साख्रि बाख्रिनि खेथ्रआव बे हयथ' बासिनो हागौ खिन्थु पलिटिकेल रिजार्भेसनाव बे हेंथा फैगोन बे हेम्पार फैगोन बेनिखायनो जों बेखौसो बुंनो सानो जोंनि साइडनिफ्राय अन्तत जेसेबां हायो पाके प्रकारे ST होआब्ला मोजां आरो बे बिथिङाव जोंहा हाग्रामा महिलारी बिथाङा मोजाङै सानना लाफानो NOC हरनाया बारा थिग जायाखै ओरैनो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बुंबाय थादों जे दा जिखिनि 6टा जनगोष्ठीखौ ST होनो नागिरदों बेवहाय बिथांमोननो बेलेग केटेगरिनि ST होगोन आरो बेबायदि ST होयोब्ला ST रिकगनाइज खालामनानै होयोब्ला एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा जेबो खहा जानाय नङा होनना बुंबाय थादों स्टेटआव जोंहा जाया जानो हागौ खिन्थु सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जाहैगोन बेनिखायनो जों बेखौसो लुगैदों दा जिहेतु काउन्सिलनि मोनसे सरकार दं बिथांमोनाबो एसे सांग्रां जानाया मोजां जों लुगैयो जे ST होयोब्लाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जा स्टेट गभर्नमेन्टआवनो जा एक्जिस्टिं जायफोर माबा दं ST दं बिथांमोननि पलिटिकेल रिजार्भेसन साख्रि बाख्रिनि रिजार्भेसन आरो एडमिसन इत्यादिनि रिजार्भेसना जाहाथे एक पैसाबो हेर फेर जाया बेबायदि बेबस्थाजों जुदि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ बिथांमोननि जेंनाखौ बोस्रांनो हायो जोंहा बेयाव बुंनांगौ गैया आरो खिन्थु बेबायदि डिसिसनखौबाबो जोंहा जिहेतु मोनसे काउन्सिल दं काउन्सिल सरकार लेजिस्लेटिभ पावार एडमिनिस्ट्रेटिभ पावार एक्जिकिउटिभ पावार थानाय बायदि मोनसे सरकार दं 6 डिलनि आन्दाराव दा बे सरकारनि एसेम्ब्लियाव बिल पास होनानै रिकमेन्ड खालामालासिनो जाहाथे दिनै काउन्सिल ओनसोलाव इमप्लिमेन्ट 6 डिल एरियायाव जाहाथे इमप्लिमेन्ट जाया बे बुस्थुखौ माबानांगोन दा जेरैहाय कार्बि आंलं काउन्सिला बिथांमोननि काउन्सिल गभर्नमेन्टआव डिसिसन लायैखायनो बिथांमोननि एसेम्ब्लियाव बिल पास होनानै नाजावनानै लायैखायनो कार्बि आंलं थानाय बर'फोरनि ST हिल्स जिथु डिमान्ड बेखौ जों गनायहोनो हायाखै
जोंनि बिटिसि सरकाराबो एक्चुअलि बेबायदि मोनसे डिसिसन लानायनि गेजेरजों जेब्लाहालागै गनाया अब्लालागै स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ डिसिसन लाबाबो बे इमप्लिमेन्ट जानो मोना बे पर्यायहालागै जोंनि सरकारा लांनांगोन बे गासै बाथ्राखौ साननानैसो जानला मोनला रिकमेन्ड जोंहा जेबो खहा जाया होननानै रिकमेन्ड होनाया बे बारा थिग जायाखै आरो बेखौ होआब्ला मोजां जास्ट बिथांमोना खुगाजों जि बुंबाय थादों खिन्थु रिटिन ब्लेक एन्ड व्हाइट जाहाथे जेबो हआ हाग्रामा महिलारि दं आथिखालाव बा इन फिउचार सोरबाफोर फैयोब्लाबो जाहाथे बेखौ होआ आं बेखौसो एक्जिस्टिं एसटि जनगोष्ठीनि जानानै खावलायो बिथाङा जे बुंबायसो थादोंदि आरो गोनांथि जायोब्ला 2016 बिथाङा अलरेडि हरखाबायानो दि मोनद' हारिनि थैयोब्ला जोंहा जेबो खहा जाया आरो बेयाव काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय बेयाव मदद थागोन आरो बिथाङा जिथु आरो गोनांथि जायोब्ला आरो इनिसियेटिभ गनायनिसो बाथ्रा बुंगासिनो दं आरो जिथु फारसेथिं ग्रुप अफ मिनिस्टारा रिपर्ट दिखांबाय दाखालि थांनाय एसेम्ब्लियाव बेयाव गाहायै मा मा दङ बेखौथ' अबयस्से रावनोबो देखायनाय जायाखै जास्ट सिदना ग्रुप अफ मिनिस्टारफोरनि जिथु दायित्व होदों बिथांमोना रिपर्ट कालेक्ट खालामनानै बेखौ रिपर्टखौ साबमिट खालामदों खिन्थु बेखौ पाब्लिस खालामाखै बेनिखायनो आं अबयस्से हिडना एबसेन्टमोन खिन्थु जायफोर एसेम्ब्लियाव दंमोन बिथांमोनाबो नुनो मोनाखै जास्ट बेखौ जास्ट साबमिटल' खालामदों बेखौ रावनोबो माबानो होआखै डिसकासनावबो लाबोआखिसै बेनिखायनो दा बे बिथिङाव मा मा दं मा मा गैया बेखौ जों जेब्लाहालागै रिपर्टखौ नायनो मोना गाव मेगनजों फरायनो मोना अब्लाहालागै बुंनो हाथ'नाय नङा लिरनायाव जियानो दा जाथों जोंनि माबायानो बेनो जे एक्जिस्टिं जि 14टा एसटि जनगोष्ठीफोर दं बिथांमोननि पलिटिकेल रिजार्भेसन साख्रि बाख्रिनि रिजार्भेसन आरो एडमिसननि जितु रिजार्भेसन दं बे स्टेट गभर्नमेन्टआवनो जाथों एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवनो जाथों बे जेबो हेरफेर जायालासेनो जुदि सरकारा बेलेग बेबस्थानि गेजेरजों बे एसटि बिनाय 6टा जनगोष्ठीनि जेंनाफोरखौ बोस्रांनो हायो अब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो थानाय नङा आरो मोनसे बाथ्रा आं बुंबावनो सानदों जे जोंनि जि बिटिआर गभर्नमेन्टनि जि एसेम्ब्लि बेहाय एसेम्ब्लियाव बिल पास खालामनानै रिकमेन्ड खालामागौला मानि बे इस्युफ्रा जाहाथे जोंनि बिटिआरआव इमप्लिमेन्ट जाया बेखौबो जों लुगैयो गाबोननि थाखाय जागायजेनगोन नालाय दावहारु फोथाराव ओंखायनो एसे नायफैदों नै बावहाय दावहारु मुंख्लं ट्रफि 2025 माने गाबोननिफ्राय जागायसिगोन आरोखि बावहाय डिसेम्बरनि 21 तारिखआव फाइनाल खेल जाहैगोन आरोखि बावहाय गोगोम जागोन खेलाया ओमफ्राय बैजों माखासे दं लिडारफ्रा बावहाय मा खालामगोनथाय नायनि र'से बावहाय साफा साफा गसंनानै बे फिरफिलाखौ बिरहोसिगोन आं ओमफ्राय आरो नै बेखौ बेखेव रबिराम सारा बेखौ गाबोन बेखेव फैसिगोन जाहैबाय नै बेजों आंथ' बुंलायला मा होदों बेखौनो नाय 27थि दावहारु मुंख्लं ट्रफि 2025 ना गाबोन अर्थात गाबोन जागोन आरो बे खेलाया अपेनिं जागोन ओमफ्राय नै बेफोरबायदि कालार होगासिनो दं